हेल' लोगोफोर खुलुमबाय बयखौबो आं भिडिअ बानायनायानो जा गोबाव जाबायमोन माने मेगना गाज्रि जादोंमोन आरोना लोगोफोर दिनैबो आं दिनै टाउनाव थांनो ओंखारबोबावबायसो मेगन गाज्रिबाबो बाहाय दथायावसो फैबावबाय आं दिनैबो अखा हादों नै गाज्रि हादों माने मेगनानो मा जादों मिन्थिया आरोना नोगोद आलौवो आरोना गांबानो जा आलौवो ओरै राइट साइडथिंजाय ओमफ्राय जि आलौवो बांद्राय नायनो हायामोन ओंखायनो आं भिडिअखौ बानायाखै दिनैसो बानायबाय आङो दिनैबो बानायनाय जानाय नङामोन माने आङो दिनै टाउनाव थांगोन नालाय ओंखायनो टाउनाव थांनायजों लोगोसे भिडिअ बानायैयाबो गोबाव जाथारबाय दिनै खेबसे बानायसां साननानै बानायबाय आरोना लोगोफोर अखा जा हादों नर्थ इस्ट बेंकआव थांनो नागिरदों आं लोगोफोर नर्थ इस्ट बेंकआवहाय ओरै दङ नै बिमा फिसाबो दंदेरो बिमा फिसा जों साथामजों थांगोन होमबा लोगोफोर नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ जाय नायनो मोजां मोनो नायलांदो लोगोफोर भिडिअखौ गारिनो जायगा गारि नेग्रा सफैबाय जों लोगोफोरनो गारि नेदों गारियानो गंसे फैया दाबो गारियानो फैयाखै नैबे खालिनाबो बेखौ लांसै थांनाय नङादां मानसि दं खालिबायलाय लांजागौमोन अखा हादोंना जानो अट' गंनै फैबायदां अट' फैदों नायसै लाखिना लाखिया नै लाखिबाय नैबे मोसौखौ थांसै आं नैबेजोंसो थांगौमोन ना बेटारिजोंसो लोगोफोर टाउन मोनफैबाय जोङो अखाया नागारफैबाय आरोना टाउन मोनफैनाय लोगो लोगो अखाया एसे नागारबाय ओमफ्राय जोङो दा नर्थ इस्ट बेंकसिम थांनो होननानै थाबायलांगासिनो लोगोफोर बेनाबो मोनहां जाबाय माने थाबायलांगासिनो बेना बयफ्रेन्डआ नै बेना बयफ्रेन्डआ दै नर्थ इस्ट बेंक मोनसै फैफायोनो ना फैयासै नर्थ इस्ट बेंकनिफ्राय ओंखारबोबाय जों लोगोफोर जि गोबाव लाबाय फैसा एसे बख'नायावनो जि गोबाव लाबाय आरोना फैसासो बख'दोंमोन नालाय थांसै आयौ इरानियाना फिथा बायदि गिदिर जानाय आलु फटा जाबाय जों लोगोफोर जाखांबावबायबो आलु फटाखौ लोगोफोर आं जाखांबाय बिसोरोबो जाखांहां जाबाय आरोना जाखांनानै बाजाराव एसे बायदिसिना गानग्रा जोमग्रा ड्रेस लायनो होननानै थांनो नागिरबाय आरो जों जाखांनानै जाखांनानै फैबाय जों मेथाइखौ लोगोफोर ड्राइभारखौ जादों फैदो माबार फैदो सनाफ्रानो लाबाय अनखौ लागोन बैयो नैबे जोंनाया मोजां मोना सोंलाय बर' नायमालाय सना लाबाय होदो बिमाया जेबो लांला बेफोर बेसेबां जोमग्राया एसे 350 हरगोन बेखौ नै लाफैदो ओरैनो जोमग्राया मोजां मोजां नै जोमग्राया साइज थारनाय लोगोफोर नायदो बेयो मनिपुरिसो जागोन ने मनिपुरि 350 मनिपुरि साखासोनि ए बियो दैलि बावनो फानखायो ना मादैया औ बावनो फानो लायोबा हनै बेखौ नायो नै बायदि ब्लाउसखौसो लानो होनदों जाबाय नै माबा दङ ना बाहाय जुमखि दंदेरो फिसा फिसा जुमखि होनाय बेयो
मारै मादैया मालाय बावनो फानबाय थायो दैलि बाजार क'क्राझाराव साइथिं सेराव ओरैनो रिमोन लादो नैबे बिदिखौ लायोबा कालारा आं मोदानायखौ न'आव मालाय नाङा जोमलाबायग्रा इया बिदिया नैबेखौ मोजां मोनला बे 400 300 होनदोंना मादै 350 नालाय 350 हरगोन मोजां बेनलाय मुलि बिदिखौ होनालै एसे गोमोस्लिउ होनदोंमोन दा सोलांदों सासे ए बिदिखौ जों मोजां मोनो फैबायना क'क्राझाराव रेल साइथिं खाथियाव लांफै लोगोफोर मोजां मोजांथारनि मादैनाव गस्ला दं अखा हानायखाय दिहुनजोबासै आरो बियो अखा हाबायना मोनसेखौ लाबाय मोजां नैबेखौ नेक्स्ट फैगासेयाव लांफैगोन आं लोगोफोर लानांगासिनो मोजां नेक्स्ट फैबा लांफैसां बेखौ नैबे येल्ल'आ मोजां itu frog lagi frog iya frog putih mana frog ini cuma putih itu dalam putih sih itu 500 frog man biye ladies permia ini mah गुरै साबसिन बिनिफ्राय मोजां नङा डाक्टारालायनो कालारा आयौ शर्टसो এরকম লং নাই ই শর্টসো এই যে এটা লং मोजां नङा बेना बेयो नैबेखौ ससे दङ long Sabi monkey. Ang gusto ko yun. Jadi maklid raile. नैबे दे Dukun lari ho. Moilo sapan boring sen. डाइरेक्ट फिटिं Nai kan ni gede neng boleh. 이 간 This snake gonna do. Oh, sorry. Jijin hun pose gasin ka ha. Ay bu da. Sorry. Ladies pernikahan kerasa nggak sih? Cheese ada lagi nih apa? Bukan agar baik. Misalnya munan, lagi dari munan. Soita sampai na? Pasta 44. Pasta 44 soita sampai. Kangsi ini benar gak? Kapai ini passenger ane gaya. Nay. Gaya passenger gaya. Đã thăng gas nữa. Thăng gas nữa. Nah. Nas buat kita tanggal seneng tak macam. Address bye. Mama lah ni mesti. Bé thầy. Ada मैगं seladeng, abalabai fer, lalabai, ompray piaj, ompray na labai ada, ompray lalabai. Ini siap-siap mama bagi sadeng. Nanti alu pot lalabai. Mana bai? Ini mana bai?
Mưa ta phát lại. जाबाथाय बिदिनो गुन गोनां जानांगौ बेजोंबा आं जेबो मोनखानाय नंखायामोन